हाय लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं WhatsAppआव अनलाइन थानानैबो माबोरै गावखौ अफलाइन देखायो गार्लफ्रेन्ड एबा बयफ्रेन्ड एबा नोंनि लोगोफोरनि सिगाङाव बेखौ फोरमायगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा आंनि बड'लेण्ड इनफो चेनेलाव गोदानब्ला थाबैनो साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकननि सावगारिखौबो थुनानै हो, जाहाथे आं बेबायदि भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथाङा फार्स्ट मोनो। भिडिअखौ जोबजासे नायलां, गेजेर ससेयावनो स्किप खालामनो नाङा, नङाब्ला बुजिनाय नङा। लेट्स काम टु दा भिडिअ। WhatsAppखौ अपेन खालामना ला, बिनि उनाव बै मोनथाम डटआव थुनानै हो। थुखांनायनि उनाव सेटिंआव थुनानै हो। सेटिंआव थुखांनायनि उनाव एकाउन्टआव थु। एकाउन्टनि थुखांनायनि उनाव प्राइभेसियाव थुनानै हो। प्राइभेसिनिफ्राय लास्ट सिनाव थुनानै हो। लास्ट सिनाव नुनो मोनगोन एभ्रिवान दं। एभ्रिवानाव गासिबो नुनो मोनो नोंखौ अनलाइन। गोदान नाम्बार फैनायफ्राबो नोंखौ अनलाइन नुगोन आरो नोंनाव थानायफ्राबो अनलाइन नुगोन। गासिबो अनलाइन नुगोन एभ्रिवानाव। माइ कन्टेक्टआव नोंनाव सेभ थानायफोराल' नोंखौ अनलाइन नुगोन। गोदान नाम्बारजों फैनायफ्रा नोंखौ अफलाइन नुगोन। बिनि गाहायनि न'बडियाव नोंनाव नाम्बार सेभ खालामनाय आरो नाम्बार गोदानाबो नोंखौ अफलाइन नुगोन। बेखायनो न'बडियाव सेरनानै होदो। जाबाय न'बडि। बिनि उनाव रावबो नुनाय नंला नोंखौ अनलाइन। दिनैनि खिनिया बेखिनियामोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम। गोजोन्थों।